खुलुमबाय लोगोफोर, आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायफिननाय जाबाय। दा नोंसोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे एसे सापर्ट मोनो। मानो होनोबा बे चेनेलनिफ्राय गोबां इनफरमेशन भिडिअ मोनबाय थागोन नोंसोरो। साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया दिनैनि भिडिअ बानायनायनि खारनानो जाहैबाय स्पन्सरशिपनि बारै। आं दाखालिसो स्पन्सरशिपनि भिडिअ हगारदोंमोन आंनि इउटुब चेनेलाव, नाथाय गोबां मानसिफ्रा बुजियाखै बे भिडिअखौ। ओंखायनो आङो दिनै फिन स्पन्सरशिपनि बारै भिडिअ लाबोफिनदों। मानो होनबा स्पन्सरशिपखौ मिथिखायो नोंसोरो, स्पन्सरशिपनि गेजेरजों फैसा मोनो। स्पन्सरशिपा जाहैबाय मोनसे ब्रेन्डनि खामानि आरोना, ब्रेन्ड। दा आंनाव दाखालिसो इन्सटाग्रामाव गोबां मानसिफोरा मेसेज खालामदों, टेक्स्ट खालामदों, सोंदों स्पन्सरशिपनि बारै। नाथाय बिसोरो बुजियाखै आरोना मोजाङै। मानो होनोबा बिसिनि पेजफोरखौ नायबाय, बिसिनि इन्सटाग्राम एकाउन्टनि पेजफोरखौ नायबाय, माने बिसोरो इलिजिबोलानो नङा। बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लाबोफिनदों, जाहाथे बेबायदि जाया मानसिफ्रा खेबसेनो जेनेब्ला बुजिनानैसो आंनाव मेसेज खालामो। बिनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, होमब्लासो बुजिगोन नोंसोरो, कनफिउजन जानाय नङा स्पन्सरशिपा मा, आरो नोंसोरो बेखौबो लानो हागोन। आरो जुदि नोंसोरो बे चेनेलाव गोदानब्ला, सिगांनि भिडिअखौ नायाखै, दिनैनि भिडिअखौसो नायदोंब्ला, नोंसोरनि थाखायबो बे भिडिअआ, मानो होनबा नोंसोरो बे मोनसे भिडिअ नायनायावनो क्लियार जागोन स्पन्सरशिपखौ माबोरै मोनो कम्पानिनिफ्राय। मानो होनोबा स्पन्सरशिप माने मा, नोंहा फैसा मोनगोन आरोना। जेनेबा कम्पानिफ्रा नोंखौ नोंनि भिडिअ स्पन्सरशिप खालामहोगोन, ओमफ्राय बेजोंनो नोंहा फैसा मोनगोन आरोना। दा आङो दिनै स्पन्सरशिपनि बारै फोरमायफिनगोन मोजाङै। क्राइटेरिया मा नांगौ स्पन्सरशिप मोननो थाखाय, नोंनि चेनेला माबायदि जानांगौ, बिनि बारै आङो भिडिअ बानायदों दिनै। स्पेसियेलि आङो दिनै इन्सटाग्रामनि बारै रायलायगोन, इन्सटाग्राम प्लेटफर्मनि बारैल'। इउटुब आरो फेसबुकनि बारै जानाय नङा बे स्पन्सरशिपा। बे स्पन्सरशिपखौ नोंसोरो इन्सटाग्रामाव खालामनो हागोन, आलदा एप्सफ्राव जानाय नङा आरो बे भिडिअआ इन्सटाग्रामफोरनि थाखायल'। दानिया मिथिनानै लादो बे स्पन्सरशिपखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ, बा मा नांगौ क्राइटेरियाया। दा बे स्पन्सरशिपखौ एबा बे स्पन्सरशिपनि क्राइटेरियानो जाहैबाय, मिनिमाम नोंनि एकाउन्टआव, इन्सटाग्राम एकाउन्टआव 2000 फलोवार्स थानांगोन। 2000 मानेथ' मिथिखायो बयबो 2K फलोवार्स थानांगोन। बेजों लोगोसे नोंनि इन्सटाग्राम पेजआव उइकलि होनोबा मा बुजियो जोंहा, 7 डेजआव बेसेबां भिउ फैनाय जानांगोननो, 2 लाख भिउ फैनाय जानांगोन। अब्लासो नोंनि इन्सटाग्राम पेजआ स्पन्सरशिपनि थाखाय इलिजिबोल जागोन गाइस। दा बुजिबाय जानांगौ, नोंसोर क्लियार जाबाय जानांगौ। नोंना इन्सटाग्राम पेजआ मिनिमाम 2K फलोवार्स आरो उइकलि बेसेबां भिउ फैनाय जानांगोन, 200K एबा 2 लाख भिउ फैनाय जानांगोन उइकलि। अब्लासो नोङो स्पन्सरशिपखौ मोननो हागोन। मानो होनोबा आंथ' जेनेबा नोंसोरनि गासिबो जेसेबांखि स्मल एकाउन्टफोर दङ इन्सटाग्रामाव, आं बेखौथ' हागौमानि स्पन्सरशिप होनो नाजागौमोन। नाथाय बे स्पन्सरशिपखौ आं डाइरेक्टलि होआ ना, आंबो जा एजेन्सिफोरजोंसो खामानि मावनानै होयो। दा बिसोर एजेन्सि बा बै कम्पानिफ्रा बे फिसा एकाउन्टफोरखौ एप्रुभ खालामा। क्राइटेरिया दोनो आरोना बिसोरो, 2000 फलोवार्स थानाय आरो उइकलि 2 लाख भिउ फैनाय जानांगोन बे एकाउन्टआव, अब्लासो बे स्पन्सरशिपखौ मोनगोन आरो। आसा खालामबाय नोंसोरखौ बे भिडिअखौ नायनानै दा क्लियार जाबाय जानांगौ। आरो जुदि क्लियार जायाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय, आङो रिप्लाइ खालामगोन कमेन्टआव। आरो गोबां मानसियानो ड्रप शिपिंनि बारैबो सोंगासिनो आंनाव, ड्रप शिपिंखौ मारै खालामो, सेटिंसफोरखौ बोरै खालामो बेखौ सोंगासिनो। दा बिनि थाखायनो आङो निमाहा बियो। मानो होनोबा आङो भिडिअखौ खालामनो मोनाखै, दासान्दिथ' जोंहाबो गायनाय फुनायनि दिन। दा आङो स्क्रिन रेकर्डिं बायदिफोरखौ गोबाव टाइम लागोन आरोना ड्रप शिपिंनि सेटआप खालामनायाव। आं बिनि थाखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखै। दा बिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय। नाथाय आङो बे भिडिअखौ थाबैनो लाबोनो नाजागोन। लाबोगोन आङो बे भिडिअखौ, सेटिंसफोरखौ माबोरै खालामो, ड्रप शिपिंनिखौ, शपिफाइ स्टरखौ मारै सेटिंखौ बोरै खालामो, बेखौ आङो भिडिअखौ लाबोगोन। नेबाय थाबानो जाबाय, थाबैनो फैगोन बे भिडिअआ। दा दिनैनि भिडिअआ बेनोमोन। आङो स्पन्सरशिपखौ माबोरै खालामो, माबोरै क्राइटेरिया, बेखौ दिनै मोजाङै बुजायफिनबाय आरोना। दा बेखौ बुजिबावाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय, आङो फोरमायहरगोन। आरो जुदि नोंनाव इन्सटाग्राम पेजआव बिदि पेज दङ जेराव 2K, जेराव नोंनाव 2000 फलोवार्स गोनां आरो उइकलि 7 दिनाव जेनेब्ला नोंनाव 2 लाख भिउ फैयो, अब्ला इन्सटाग्रामाव आंनाव DM खालामबानो जाबाय। अब्लानो नोंनि एकाउन्टखौ आङो एप्रुभ खालामनानै होगोन आरो नोङो स्पन्सरशिपखौ मोनगोन आरो आं होखाबाय स्पन्सरशिपआव नोंनाव जेनेब्ला 1 मिलियन भिउ फैयोब्ला बेवहाय 700-800 बेबायदि रेट आरोना, 700-800 फैसा होयो नोंनाव। जेनेबा नोंनाव 10 मिलियन फैबाय 7 दिनाव, अब्ला नोंहा 7000 फैसा मोनगोन जुदि नोंना पार मिलियन भिउआ 700 आरोना। दा बेबायदिनो जायो स्पन्सरशिपआ, आनलिमिटेड जाबाय थायो, उइकलि जाबाय थायो। दा बेबायदि पेज दङबा आंनाव इन्सटाग्रामाव DM खालामबानो जाबाय। आरो आङो इन्सटाग्राम आइडिखौ आंनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन आङो खनसेबाव। दा नोंसोरो बेवहाय नायनानै
DM खालामबानो जाबाय आं रिप्लाइ खालामगोन जुदि नोंसोराव इलिजिबोल एकाउन्ट दङबा आरो इलिजिबोल एकाउन्ट गैयाबा DM खालामनाङा लोगोफोर मानो होनोबा नोंसिनिबो टाइम लस जायो आंनिबो टाइम लस जायो ओंखायनो आं होनखाबाय नोंसोर भिडिअखौ मोजाङै नाय आरो इलिजिबोल क्राइटेरियाखौ मोजाङै बुजि आरोना जुदि नोंनाव बेबायदि एकाउन्ट दंबासो नोंसोर आंनो DM खालाम आं नोंसोरनिखौ एप्रुभ खालामनानै होगोन दा दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर आसा खालामो नोंसोर मोजां मोनदों होननानै आंनि भिडिअखौ दा मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आङो बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों